फाइनाली गाइस जोबोर मोनसे गोजोनथाव खौरां लोगोफोर बर'नि फिसाया देरहामारबाय DID लिटिल मास्टार सिजन 5 आव बर'नि फिसा नबजित नार्जारिया DID लिटिल मास्टार सिजन 5 आव विनार जाबाय। मैया JTV अफिसियेलि फोसावना होबाय। आंथ' सानबायमोन नंगौना नङासै लोगोफोर, नाथाय फाइनाली नंमारगौ खौराङा। थारैनो नंमारगौ, खौसेथियानो गोहो। बर' हारिया जुदि बेबादि खौसेथि थायोब्ला जेरावबो फेजेननो हानाय नङा ना मा बुङो लोगोफोर? जै बर' हारिनि जै। नबजित नार्जारिया गासै 10 लाख रांजों लोगोसे मोनसे ट्रफी मोननो हादों। 10 लाख रांनि चेकआव 5 लाख रांखौ JTVआ होदों आरो 3 लाख रांखौ DSTVआ होदों आरो 2 लाख रांखौ राजेश स्पाइसेस कम्पानिया होदों। आरो गोग्गाथाव खौराङा बेनोदि नैथि मासिखौ आसामनिनो धेमाजि जिल्लानि आपुन पेगुआ 3 लाख रांजों लोगोसे ट्रफी आरो आसामनिनो थामथियाव आदेश्री उपाध्याया 9 लाख रांजों लोगोसे ट्रफी मोननो हादों। बेयो जोंनि आसामनि थाखाय मोनसे गोग्गाथाव खौरां। आरो मोनसे गोजोनथाव खौरां लोगोफोर, बि बयसनि इउटुब चेनेलाव नोंथांमोना नुनो मोनसिगोन 7 जुलाइआव शर्ट मुभि र' मुंनि मोनसे शर्ट मुभिखौ। ओंखायनो नोंथांमोना जुदि दासिमबो साबस्क्राइब खालामाखै, साबस्क्राइब खालामनानै लाहैदो, लाइक शेयार खालामनानै हो, जेन बे भिडिअ'आ मिलियन भिउ जायो। ओंखायनो नोंथांमोना जुदि बिनि इउटुब चेनेलखौ साबस्क्राइब खालामाखै, साबस्क्राइब खालामनानै ला। जोबोर हिट जाखागोन बादि मोनखादों आं ट्रेलारफोरखौ नुगासिनो दंना इउटुब चेनेलफोराव। तो बी बॉयज यूट्यूब चैनल सब्सक्राइब कर लीजिए, शेयर बटन दबाइए ताकि जो लोग देखना चाहता है वो देखे भाई।